जुमुना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि थांखि लादों बे थांखि लानाय बायदियै जोङो दिनैनि जे अक्ट' 21 सेप्तेम्बर बेखौ जोङो सायख'नानै लादोंमोन आरो बिनिफ्राय लानानै 25 सेप्तेम्बरसिम बे हाबाफारिया जागोन, जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जागोन। दा दिनै सेथि सान, दा सेथि सानाव जोङो जेरैबायदि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे फर्मेलिटिस दङ, माखासे हाबाफारिफोर दङ, बे हाबाफारिफोरखौ जोङो दायो नैबे समनि गेजेराव जोङो मावफुंनानै लाबाय। जोङो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोङो बेखौ जोङो दिनैहाय उरायहोबाय। दख'रा आफाद हिसाबै बेवहाय आंनो आफादगिरि हिसाबै बेवहाय बे फिरफिलाखौ आङो उरायहोनाय जाबाय। लोगोसेयै बे हाबाफारियावनो जायनि मुङाव जोङो दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो लानो सानदों, दिनैनिफ्राय जोङो लानो सानदों। बे हाबाफारिनि जे मुंख्लं जसेफ बसुमतारी बिथांनि जे आंगो बिसि, बे आंगो बिसि बिन्देस्रि बसुमतारीखौ बिथांखौ जोङो हांख्रायहरदों। हांख्रायनाय लेखायै बिथाङा बाहागो लाफैनानै जे गावनि अनजालु बिसाय, जायहा जोंनि बर' हारिनि थाखाय, रैखाथिनि थाखाय, थांनानै थानायनि थाखाय आरो पलिटिकेल राइट्सनि थाखाय बिथाङा गावखौ सेक्रिफाइस खालामबाय। गावनि जिउखौ पुलिसनि आखायाव बिथाङा सेक्रिफाइस खालामबाय। हारिनि थाखाय बिथाङा आसाम पुलिसजों डाइरेक्ट बेबायदि मोनसे पुलिसजों नांनायनि गेजेरजों माने बिथाङा मुंख्लं जालांदों। दा बे बिथांखौ जे मुंख्लं जालांबाय, बिथाङा जे मुंख्लं जालांबाय, बिथांखौ जोङो गोजोथायारि खालामनो थाखाय जोङो दिनैनि नैबे हाबाफारिखौ लादों। दा नंखायनो बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिथांनि जे मुसुखा, जे सावगारि, बै सावगारियाव बिथांनि जे आंगो बिसि बिन्देस्रि बसुमतारी बिथाङा बिबारनि गेजेरजों मान बावनाय बे हाबाफारिया दिनै जाफुंबाय। मेसेजखौनो होनो सानो जे जसेफ बसुमतारी बिथाङा बै समाव जोङो मिथिनायाव एसे इयांमोन। बिथाङा बैसोआवबो एसे इयां जाबायमोन। माने हारिनि थाखाय सिन्था खालामनो हानाय, हारिनि थांनाय थैनायखौ सिन्था खालामनो हानाय बिथांनाव गियान मोनसे दङमोन। दा नंखायनो बिथाङा हाथियार लानानै बै समाव पुलिसनि गेजेरजों बिथाङा दावहा नांबोदों, पुलिसजों बिथाङा दावहा नांबोदों। दा नंखायनो बिथांनि जे सेक्रिफाइस होलांनाय आरो बिथांनि जे माखासे आदर्श, बियो जोंनि हारिनि गेजेराव बावनानै थांजाया। दा बिथाङा मावनानै थांबाय हिसाबै बियो मोनसे हारिनिनो थाखाय, हारिनि मोन्थायनिनो थाखाय। दा नंखायनो आङो खावलायगोन जोंनि नैबे ओनसोलनि जायहा रायजो राजा यां जेनेरेसन दङ, बै यां जेनेरेसनफोरखौ आङो बेखौनो मेसेज होनो सानो जे जाहाथे नैबे जसेफ बसुमतारी बिथाङा जे जोंनि गेजेराव मुंख्लं जालांबाय, बैबायदि सेक्रिफाइसनि गेजेरजों हारिनि थांनाय थैनायनि थाखाय खामानि मावफैयो आरो जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे हारिनि जे इसुफोर दङ, बै इसुफोरनि थाखायसो जाहाथे खामानिखौ मावफैयो। नेसनेलिज्मनि बाथ्रा दङ, जायहा माहारिबादनि जे बाद, जोंहा जे बर'नि गेजेराव बाद दङ, बै बादखौ लानानै जाहाथे यां जेनेरेसना इनकारेज जाहाथे मोननायनि गेजेरजों बिथांमोना खामानिखौ मावफैयो। हारिनि थाखाय गावसोरबो माने यां जेनेरेसनाबो हारिनि थाखाय मावफैनो हायो। आङो बिथांमोनखौ खावलायगोन। जोंनि ओनसोलाव बिरादनो ड्राग्सनि बेबायदि जोंनि गेजेराव जाबाय थादों आरो माखासे जायहा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर दङ, बै एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरजोंसो बिथांमोना लोब्बा जानानै दङ। दा नंखायनो बैफोराव थाङालासिनो जाहाथे हारिनि थाखाय सिन्था धाराखौ खालामो, हारिनि थाखाय जौगानायनि थाखाय, सोलोंथाइनि थाखाय खामानि मावफैयो। आङो बिथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे नैबे जे फुटबल जागोन, बे फुटबलनि गेजेरजों जाहाथे बे मेसेजआबो थाङो। जोंहा दायो खेलाया जागायसिगोन। दा बिनि सिगां जोंहा माखासे हाबाफारिफोर जागोन। बे हाबाफारियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जायहा गाहाय नेहाथारि मानगोनां मानिजाथाव मुस्रि खनेन बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेनि गेजेरजों माखासे मोजां मेसेजफोरखौ होगोन। बेयाव हारिनि इस्युफोर दङ, हारिनि इस्युफोरखौबो लानानै बेयाव हयथ'बा बाथ्राखौ बुंगोन। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই
আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ